मानसिहा इसोर गैयाबानो थांनानै थाया बिदि खालामनाङामोन आरो न'फोरखौ सिमफायबाबो गिर्जा न'खौ अननानै गालाङो जेनेबा हिन्दुआबो मन्दिराव खुलुमो जोंबो खृष्टानफोरा गिर्जा न'आव खुलुमो मानसिनि न'खौ सिमफायबाबो बेखौ गालांबा हामगौमोन apa ju dan jangan kata nak kau tanya ni saya habang dah jangan apa kamu jangan nani ada ulah dua apa jangan ada agra banggra nak kau nak kau ni semua apa jangan saya kau dah ni jangan kau bakar pada pergi nana jangan hati nana haleluya nana jangan pergi haleluya ni manusia macam jenis menakai ada bawa ni besar henai itu apa je mau nana jangan nana jangan pergi arjan kau tahu ni सावखालफोरखौ बाहोआ बर'फोरखौ बाहोयो बर'फ्रा मोननो मोनथाय गैया नामा सावथालखौ थानो मोनथाय दङ सावथालफोरखौ मानो होआखै गुबुन हारिफोरखौ मानो होआखै जों बर' हारिया थानो जायगा मोना नामा जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों थागोन बावनो जों खौसे जागोन गसंथागोन जों खारा जेरावबो जोंहाबो बाव मोननो मोनथाय दङ गुबुन हारिफ्रा आराम आलो गोजोन थानो मोनो जों बर'फ्रा थानो मोननांगौ अबाव गोजोन नांगौ बहा थांनानै जायबावनो बेसे बिदि साख्रिबावनो बर'फ्रा दिनै साख्रि मोनथावना सेंग्रा फरायनाय मोजां दं बोरो दिनै साख्रि गैया हाग्रा बंग्रायाव थानानै जोङो गोदाव सोराव देरहाबोबाय जोंनि बर'आ गावसोर गानब्लाबो नायफिनजानायखौ मोनाखै नायफिनजानाय मोनैखाय जोङो बे हाखौ नांगौ जानानै फैदों जिउ दान होनानै जोङो बेयाव फैदों अब्ला सिफायबावबाय नै मोनसे गिर्जा